खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं दुखुनांथाव रादाब। दिनै फुंनि समाव महाराष्ट्रआव गंसे बासआ हरखाब अर खामनायनि जाउनाव सा 25 जन सुबुंफोरा हरखाबै जिउ गोमादों होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे बासआव खमैबो 33 जन सुबुंफोर दंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे बासआ पुणे फारसे थांबाय थानाय समावनो बे जाथाया जादों होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं 2023 मायथाइनि संसदनि दैज्लां बोथोरनि सावरायनाया फैगौ 20 जुलाइनिफ्राय जागायनानै 11 आगस्तआव जोबहैगोन होननानै संसदारि जौगाखां मन्थ्रि मानाव गेदेर प्रहलाद जशिआ फोसावनानै होदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे सावराय जथुमाव गासैबो राजखान्थि दोलोफोरखौ मैखोमै बाहागो लानो थाखाय बिथां प्रहलाद जशिआ खावलायदों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं गोजोनथाव खौरां। फैगौ 132थि ड्युरेन्ड काप जोलुर बादायलायनायाव बड'लेण्ड एफसि हानजायाबो बाहागो लानो खाबु मोनसिगोन होनना खौरां मोन्दों। बे खौरांखौ मोननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा बड'लेण्ड एफसि हानजानिसिम साबायखर जासिहरदों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं बिजेपि सरकारनि बाख्नायथाव हाबा। खौरां मोननाय बादिब्ला मिरु सरकारामोन 19 रायजोफोराव डिसास्टार रिलिफ महरै 6,194 कौटि रां हरनो राजि जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला मैया 30 जुन खालि मिरुनि नखर मन्थ्रि मानाव गेदेर अमित शाह बिथाङा स्टेट डिसास्टार रेसपन्स फान्डनि गेजेरजों गासै मिथिंगायारि खैफोद एबा गुबुन जाहोननि थाखाय खैफोद जानाय मोन 19 रायजोफोराव डिसास्टार रिलिफ महरै 6,194 कौटि रां होनो थाखाय गनायथि होदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे मोन 19 रायजोफोरनि गेजेराव आसामाबो दंफायो होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं दिनै आसामनि मरिगाव जिल्लायाव सासे पुलिसनि गोथै देहा बोखांनो मोन्दों। बे पुलिसनि गोथै देहाखौ फासि नांनाय थासारियाव बोखांनो मोन्दों होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया मरिगाव जिल्लानि जागिरदनि नेली पुलिस आउटपस्टआव जादों। बे पुलिसनि मुंखौ सानीनाथ होनना मिथिनो मोन्दों आरो बिखौ हाइलाकान्दि जिल्लानि होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे पुलिस मावथिया दानथामसो सिगांल' नेली आउटपस्टआव जयेन जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनोब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआव थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।